खस्थ' मोनथारबाय नामा बाजै माइ गाब बासिनायाव? खुसिसो मोनफैदों नोंहा। खुसिसो मोनफैदों नोंहा बेहाय फैनानै। माबालै बाजै, बैसागु बोथोराबो सफैखाबाय, नोंहाबो खामानि मावग्रा लोगो नांखासिगौ। नोंजावजालिखौनो सासे लायना होफैदो नामा आंबो। आंलाय बाहा नागिरनानै मोनबाय बायनोसि। इस बाजै, नोंबो मा मा बुङोब्रा, नोंनाबो बिनानावफोर गैया जाबाय नालायब्रा, नङाबालाय सासे लायजाबावगौमोन। होद जाम्बा जाम्बा, बेबायदि जायो नामा? सेंग्रा मानसियावलाय मानो सिख्ला आन्दायबायखो? दालाय बैसागु बोथोरखा, बर'फोरा बैसागु बोथोरावसो गोसो थोलायखायो दा। गैयालै बाजै, सौग्रावथारा, मा जाबावनो बे सेंग्रा बैसोआव। बे दाख्लै फेसबुकआव गोसो दंबोला बुंना लाखादा बिदि होनलायना भिडिअ हगारलायनायखाय सासे सिख्लाखौ आं गोसो दं होनना बुंहरदोंमोनलां बाजै, दाना ज्रोम रायहरजाबायसो। नोंहा बेखौनो नंथारगौ सानबाय आरो। जारलासो। बेसेबां मिनिबाय थाखोब्रा नोंसोरलाय? है मानो खावब्लासो? हा बहा थांनो देलायना फैखो नोंलाय? जिराय जिराय। जिरायदो आगै, अ सियार दं खाथियाव। माबालै बाजै, मा होनोमोनलाय, बे दाख्लै सासे सिख्ला फेसबुकआव लोगो मोननाय खें खें बे पाटगावनि दानि पार्क गोदानाव लोगो हमनो लिंहरनायाबोलै। आयु हा मोजांबालाय लाबोखाबफानो जासैमोन बैसागु बोथोरावलाय। नाथायबा आगै मोजाङै थाल लाखा, आजिखालिनि हाबा जाखानाय बुरि बुरिफ्रासो सेंग्राफोरजों लाइन मारिसो गासै। औ बिदिब्ला थांनोसै नामा? बाजैयाबो मा मा खेलायोब्रा। थ' थांसै होनबालाय। हिनजावा साइसथारदांलै बाजै, ओंखायनो खावलाया थाब थाब थांनो लिंफैथारबाय आंखौ। आयु आगै, लाल साहाखौनो लोंलांजागौमोन। बोरायखौ दहाय आदा प्रसेननि दखानाव आङो फुंनिफ्रायनो बारियावसो खामानि मावगासिनो। नांबाय थाला बाजै, दा सिख्लाया मोजांबानो थिग जाहैखासिगोन जोंहा। थुदो थुदो थांनोसै, टाइम गैला फाग्ला, दा नेनो बागोन बियो। दे दे आगै दे, नोंसिना लाल साहाखौ नांखाया, आसल लाल साहाखौसो लाखायो। हा मा जाबावगोन बे दानि जुगनि सेंग्राफोरजोंलाय, बे मबाइल फनजोंनो जाख्रेब जाजोबथारसिगोनलाय बुरि बिसोरो। माबा हनै वाट्सएपनो फेसबुकआव लोगो हमनायनो माबा पाबजिनो बेबायदिजोंनो जाजाजोबसिगोनलै बुरि बिसोरो। नोंहालाय मालाय सेंग्राखौलाय मा नांजाबायखोसि बोराय? दानि सेंग्राफोरखौ बुजायनो हाबावो? नोंहालाय गोदो आंखौ थगायनानै ब्लर लाबोनाया। इस बुरि, हा बेफोरखौनो रायखांबाय थाबावो नालै बे बैसागु बोथोरफ्राव। थांथां बुरि, बै रोसिया लायदो थां, कापसे स्रां लोंथारनोसां। गोजोनथों रायजोफोर, जोंनि दिन्थिगासे सुंद' फावथिनाया एसेनोसै। आंथ' रोसिखौ मोनलोंखानाय नंला रायजोफोर, बुरिया थांबायसोना, नोंसोरनो लाबोदो दंबा लोंनोसां ना मा होनो रायजोफोर? रायजोफोरा मा रायजोफोरखौ कमेन्ट खालामनांगौ।